Let's football! আজি উদ্বোধনী অনুষ্ঠানত আজি উদ্বোধনী খেলত মই যোৱাকালি কৈছিলোঁ ভকতপাৰাৰ এভেঞ্জাৰ FC বনাম কুবেৰ আলী ফুটবল মানে ক্লাব আজি প্ৰথম উদ্বোধনী খেলত আজি অনুষ্ঠিত হ'বলৈ যে আছে উদ্বোধনী অনুষ্ঠানত আজি মেগা ইভেণ্ট 2022 দ্য 6 বড়োলেণ্ড গেলেণ্ড মাৰ্টাৰ্ছ মেমৰিয়েল চেম্পিয়নশ্বিপ ট্ৰফিৰ আজি মেগা ইভেণ্ট হ'বলৈ যে আছে ভকতপাৰা এই আমাৰ বড়ো স্পৰ্টছ প্লেগ্ৰাউণ্ড আপোনালোকে চাই থাকিব স্বাগত হয় दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दथि बड'लेण्ड बिरबुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया दिनै सेथि साननि हाबाफारि बायदियै जोंहा दायो थामथि हाबाफारि दङ बे हाबाफारिया जादों इंट्रोडक्शन एन्ड अनर टु मार्टार्स फेमिलि जोंनि जायफोर मुंख्लं बिथांमोननि मुङाव जोङो बे बादायलायनायखौ होनाय जायो बिथांमोननि जि नखरनि सोद्रोमा बिथांमोनखौ जों बरायगोन दा बे बरायनाय हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय जोङो बिटिसिनि डिपुटि चिफ मानगोनां श्रीजुत गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बिथाङा जोंनि हांख्रायनाय लेखायै दिनै नैबे गेलेग्रा फोथाराव बाहागो लाफैबाय दा बे हाबाफारिखौ मावफुंनाय सिगांनो जोंनि मावफुंगिरि आलासि सार बिथां बिटिसिनि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ रायजो राजानि सेराव लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय दा नैबे समाव 1 सेकेन्ड प्लिज बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय इन्टारनेशनेल एथलीट मिस्ट्रेस कुन्जलता बर' बायद' बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन बिथांखौबो नैबे समाव गावनि सिनायथिखौ आं लाग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय दा नैबे समाव जोंनि मुंख्लं नखरनि सोद्रोमा फेमिलि बिथांमोनखौ जोङो फोथारसिम फैनो खावलायबाय लोगोसे जोंनि बावगिरि सार बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो मिस्ट्रेस कुन्जलता बर' बायद' बिथांमोन सानैखौ आं मानखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय मुंख्लं नखर मोननैनि सोद्रोमा बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ मुंख्लं भुपेन चन्द्र बसुमतारीनि बिसि तरलता बसुमतारी आरो लोगोसे मुंख्लं नीलकान्त बसुमतारीनि बिसि प्रफेसर बाग्लारि साबायखर थाबाय दा नैबे समाव हाबाफारिजों बिथा खालामनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय बिटिसिनि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ आं गुरैयै खावलायनाय थाबाय भकतपारानि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय खुंनो लानाय शहीद गेलेण्ड फुटबल ट्रफि बे हाबाफारिनि जागायजेननायाव नुजाथिफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि सासे सेक्रेटारि बिथां दिनेश बर' उदालगुरि जिल्ला कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि लेङाइ आफादगिरि सेक्रेटारि बिथां लोगोसे भकतपारा आन्चलिक कमिटिनि आन्चलिक कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि बिबानगिरि नोंथांमोन जोंनि इन्टारनेशनेल प्लेयार मानागिदेर कुन्जलता बर' बिथां मुंख्लं नखरनि मानिजाथाव नोंथांमोन आरो बेयाव नुजाथिफैनाय बे ओनसोलनि गोरों गोरा बिशिष्ट समाज सिबियारि नोंथांमोन लोगोसे गेलेनायखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदांबाय नोंथांमोन गिबियाव नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनै बर'फ्रा गोबां समावनो बायदिसिना मोनथायखौ लानानै सोमावसारनो गोनां जादोंमोन मालाबा समाव रावखौ फोथांना लाखिनो थाखाय मालाबा थुनलाइखौ फोथांना लाखिनो थाखाय मालाबा हांखोनि थाखाय मालाबा जोंनि
संबिजिरा जोंनो होनाय मोन्थाइफोरखौ मोननो थाखाय बिदिनो गोबां समाव गुबुन गुबुन आफाद संगठनफोरनि नेतृत्व जों सोमावसारनो गोनां जादोंमोन बेबायदिनो 1987निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव जों आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाय समावनो दुलाराय बर' ओनसोलावनो गोबां सरकारि हान्जानि अत्याचार सहायनो गोनां जादोंमोन गोबाङानो मुंख्लं जादोंमोन आरो बे एखे समावनो नोंथांमोननि बे भकतपारानिफ्राय सानै सुबुं सुथुरनि आखायाव जिउ बावनो गोनां जादों आरो हारिनि थाखाय मोन्थाइनि थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ बावबाय दा बिथांमोना जोंनि थाखाय जातिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि जिउ बावबायखौनो जा बिथांमोनखौ होफिननायनि जेबो गैया खिन्थु जोंनि समाजखौ जौगाहोनो थाखाय जोंनि जातिखौ जौगाखांहोनो थाखाय बिथांमोना जोंनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय गावनि जिउ बावबाय बेखौ जों बावलावमा थिग जानाय नङा बेनिखायनो बिथांमोनखौ गोसोखांनो थाखायनो बिथांमोनखौ जोंनि उन जोलैफोरनो मिथिहोनायनि थांखि लानानै जोंनि भकतपारानि रायजो राजाफ्रा गोरों गोराफ्रा साननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव प्रत्येक बोसोर बेबायदि मोनसे मार्टियार्स माबानि थाखाय केलेन फुटबल ट्रफिनि गेलेनायखौ बानायनो थांनाय जादों दिनैबो गेलेनाय जादों बेनिखाय दुलाराय बर' फरायसा आफाद भकतपारा आनसलिक कमिटिखौ बाख्नायो जे बिथांमोना अन्तत जोंनि बिर जोहोलावफोरखौ बावगारलांनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जारिमिननि मोनसे गोसोखां हिसाबै बे खेलाखौ दैदेनबाय थादों आरो उनावबो दैदेनलांबाय थागोन आं बेखौनो प्रसा खालामदों जों बिपिपिएल सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर'लेण्ड ओनसोलावनो गेलेनायनि मोनसे परिबेश लाबोनायनि खोथा सिन्था खालामनानै थांनाय बोसोर जों गामि गामि फुटबल टुर्नामेन्ट बिदि फाथिदोंमोन आरो एबारबो जों प्रत्येक ब्लक कमिटिनि आन्दारावनो इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट बायदि हिसाबै जों खुंदों आरो बिनि गेजेरजों जों जोंनि गेजेराव मोनसे गेलेनायनि बारहावा गेलेनायनि थासारि लाबोनायनि नाजादों आरो बेबायदिनि गेजेरजों जों उन जोलैखौ गेलेनाय फारसे थुलुंगा होनायनि खोथा सिन्था खालामदों जाहाथे गोबां उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनाय प्रति आग्रह दिन्थिनानै गेलेनाय प्रति इन्टारेस्ट जानानै गावखौनो गेलेनाय सासे मोजां गेलेग्रा हिसाबै फुटबलानो जा भलिबलानो जा बेडमिन्टन लन टेनिसानो जा एथलेटानो जेरावबो गावखौनो गेलेगिरि हिसाबै प्रतिष्ठा खालामनायनि मोनसे खाबु जाहाथे लानो रोङो बेखौ थुलुंगा होनो थाखाय बे खेलाफोरखौ जों गायसननाय जादों आरो जों आसा खालामदों बेबायदि गेलेनायफोरखौ कन्टिनिउ खालामनो हायोबा जोंनि ओनसोलनिफ्राय साफा रनाल्ड' साफा हयथ' बेबायदि लन टेनिस प्लेयार बेडमिन्टन प्लेयार बायदि जों दिहुननो हागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि न'खरफोरखौ जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगासार बेबायदि समाजाव दाखानायनि खाबु मोनसे मोनगोन दा बेनिखायनो बे थांखिखौ लानानै दिनै मुंख्लंफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंनि उन जोलैखौ गेलेनायनि प्रति थुलुंगा होनायनि थांखि लानानै जि गेलेनाय दिनै बे जागायजेनगोन आं आसा खालामो बे गेलेनाया मोजाङै जालांगोन दिनै जाय टिम मोननाया बेयाव बाहागो लादों बिथांमोनखौ आं साबायखर होदों जाय बिथांमोना दुखु खस्थ' खालामनानैबाबो थाखा फैसा खरस खालामनानैबो गेलेनायाव फैदों आरो बेखौनो खावलायदों जाहाथे बिथांमोना मोजां गेलेनानै रायजो राजाफोरखौ मोनसे थुलुंगा होयो रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां गेलेदों होननानै मोनसे गोजोन होयो आं बेखौनो खावलायदों जों बिर जोहोलावफोरनो जेबो होनो हाया बेनिखायनो बेबायदिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ गोसोखांनायनि गेजेरजों सनमान दिन्थिनाय लोगोसे जोंनि उन जोलैनो बिथांमोननि मुंखौ बिथांमोननि सेक्रिफाइसखौ मोनसे गोसोखांलांहोबाय थानाय मोनसे लामा लानायनि गेजेरजों बिथांमोननि प्रति सनमान दिन्थिनायखौ जों मावनांगोन मानोना जाय जातिया गावनि बिर जोहोलावफोरखौ सनमान होनो रोङा गोसोखांनो रोङा बे जातिया माब्लाबा जौगालांनो जाति हिसाबै थांनानै थानो हाया बेनिखायनो जों बे गासै बाथ्राखौ गोसो लाखिनानै दिनै जाय बिर जोहोलावा जोंनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय जिउ बावबाय बिथांमोनखौ जों गोसोआव लाखिनायनि गेजेरजों जोंनि उन जोलैखौ जे बिथांमोना जोंनि थाखाय बेखिनि खामानि मावबाय बे बाथ्राखौ मिथिहोलांनायनि दायित्वखौ जाहाथे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद भकतपारा आनसलिक कमिटिया मावलांबाथाय बेखौनो फोरसा खालामबाय आरो दिनै बे खेला मोजाङैनो साक्सेस जाफुंदों आरो जोबजासिमहालागै सान्तिपुर्ण भाबै जालांथों बेखौनो फोरसा खालामनानै मुंख्लं न'खरखौ साबायखर होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद भकतपारा आनसलिक कमिटिखौ साबायखर होनानै आरो बेवहाय जेसेबां गोरों गोरा सुबुंफोर दं भकतपारा ओनसोलखौ दैदेनबोनाय बिथांमोनखौबो बे गेलेनायखौ अरायबो फोथांना लाखिनो थाखाय नाजाथों बेखौनो खावलायनानै आंनि गुरै फोजोबो गोजोन्थों